खुलुमबाय बयखौबो जोंनि रेजे फेमिलि चेनेलाव फिन खनसे फन बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन। जों दायो हिरिम्बा बाथौ थानसालियाव बाथौ पुजा नायनो थांदों। बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै गल्डेन जुबिली बानायगासिनो दङ। दिनै जोबथा सान आं बेखौनो एसे देखायलांनोसै नोंथांमोननो। बाइकजों थांनायखायनो ओरैबायदि सोरां बारां ओंखारबोबाय जों टाइमाथ' 2टाल'सो जादों दायो। थाबनो थांनानै थाब फैनोसै। फुलादोनो माबाया बिफांनि कालारफ्रानो सोलायजोबखाबायसो नायो। दायो जोङो मेन गेट हाबनोसै होनना सफैखाबाय। बाइकखौबो बेयावनो पार्किं खालामखाबाय। ओमफ्राय बे जाहैबाय खुला मार्केट। दासो फैलाबायजा दखानिफोरानो नै खुला बाजार गोजा ने। नायग्रोनो दखान गिदिंनानै थानाय नङामोनथ' र' नङा खुला बाजारबो थाखायोना एक्सट्रा। Hai. Ayo kita guys. दायो जोङो बाजाराव एसे हाबनानै दा मेन फुजासालियाव थांसै जोङो थानसालियाव। बेहायबो मिटिंबो सोलिगासिनो दङ आरो नायग्राफोरा नायगासिनो दङ। जोबोर मोजांथार सिङावबो नायलांबाय थादों आं बेखौ मोजाङै देखायलांदों। मा? Pindah deh. Ayo. Ini aku saya hari kamu jangan Yola anda mana mana? Hah? दायो जोङो सेन्देल जुथाफोरखौ बेयाव खुना गानना जोबनोसै मानोना सिङाव सेन्देल जुथाजों हाबनो होनाय जाया। Ini logo nggak man bib nanga, ang langgan deh tuh punya kayak sini yang. Ang nablu kegian nih. Anpre gudung ba, itu hal san okram, atagen ni hoa pomba, itu hal dari bar san or okram. Jaga sih boleh kena boleh, ini situ visit ni situ batra yang sudah. Jadi kalau tangmeo, tengema, tanglah kau tengema, menjara kamu otak budiyo, masih kamu saya batu di serok. Ini pertama karena ini juga, ini matra. Tengah akar itu kita akar bah. Jadi akar mayo, rumah kau tu jauh, jenuh akar, di sana akar, apa akar itu ya. Wah, nemu nering ni malai. Oh, mata ungkar mana ini ya? Tapi dia, hai. Kunung ada hai. Dayo जोङो ओंखारलांनायनि लामायावसै
गिदिंनांगौखौ गिदिंबायानो दायो बाजाराव हाबबावनांगौ नालाय बे फिसाजोआ जि दामबायनो इखौ बायना होनायखाय न'निफ्राय दंखालांनो हाया आंबो मोनसे सरकारि बिबान दङ बे सरकारि बिबाननि थाखाय आं थांला आदै आनै आमाइ बैखौबो बर' हांखौ फरायनो मोनाखै जोङो दिनै जों जे रायलायो बिमा बिफाया जोनोम होनानैहाय न'खरनि बाथौ थानसालियावहाय आलारि बाथि सावनानै खुलुमसारो जोङो नेपालाव मोनसे दैमा दं खंखाय दैमा माइ गायनाय जायगायावहाय batuan deh. बायदि बिबान लानानै बिबुंथि होनायजों लोगोसे जिरायनानै थानाय मानबोदों आलासि बिथांमोन जोंहा समनि आंखालाव जोङो आलासि बिथांमोनखौ गसा लानाय समान मान होनानै जों बरायनो हायाखै बिनि थाखाय जों दुखु फोरमायदों आं नाजादों थालांनाय आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनो गिबियावनो मुस्रि गुनेश्वर स्वर्गियारि गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौखौ बिथां गेदेमाखौ आं सिनायथिनो गुरै खावलायदों रुमाल गैया इनिया रुमालखौ नायग्रा मोनदियासै आङो नैलायनायफोरनो र' मेथ'कानि नै माबाया दादैनिफ्राय इफोरनोसै आं नैफोरबो ना इफोर प्लास्टिकनि गोजासो दहायसो नांदोंमोन सानदोंनालाय गाननाय जोमनाय लानो होननानै एसे हाबफैबाय दायो जोङो माखौबा फसायनायफोरखौ लानोसै नोंथांमोननो आं बेखौ देखायजोबनो हायाबो जानो हागौ मम' जाबाय घुगुनि जाबाय दावदै जाबाय चावमिन जाबाय आरो मा जाबावनो नैबे घुगुनि जानायखौ बाय खिथिनोदे नोंखौ
Goligkan deh. Nabi goligkan deh. Nunggu.